खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नेवसिलांबाय। खन्थाइखौ लिरदों खोमा नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंखौ मानो नेवसिलांखो? नोंनि थाखाय दि आं बेसे दुखुआव थायो, नों बेखौ मिथियो? आं मा गोरोन्थि मावामोन नों आंखौ नेवसिलांनो? आं नों गैयाबा बोरै थांना थानो सना? ना आंनिफ्राय साबसिन हेन्डसाम बियोब मोनबाय, बिनिखायनो नों आंखौ बावलांदों? दे नोंसोरो सुखु गोजोन अनलायना संसार जालांदो। आं दुखुनि लैथोआव गब'ना थानोसै सना। आंलाय सोर जायो नोंनि? आंलाय सासे गोरिब गुन्द्रानि फिसासो। नोंखौ थार गोसोजों हास्थायबालाय बोरै मोननो सना? थादो सना नोंसोरो गोजोन संसार रायजो जालांदो। आं नोंनिफ्राय गोजान जाबाय सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।